तो गिबियावनो भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो जोंहा जोंनि टीम मेम्बारफोरनि बयजोंबो मोजां मोनजानाय स्लोगान एबा बयजोंबो बाहायनाय स्लोगानजोंनो जोंनि दिनै बे भिडिअखौ बेखेवजेननो सानबाय। तो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय। तो खुलुमबाय। तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सुबुंखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। तो जोंहा दायो खुसिनि बानायानो जोंहा बयबो जों जाय टीमाव दङ बिथांमोननि खुसिनि बानायानो दिनै लाखिख'नो हाया। नोंथांमोनखौ जाय बिथांमोना जोंनो मदद होदोंमोन ना बयखौबो बजबनानै जोंनि टीम मेम्बारफ्रा गासिखौबो खनसे खुदुमना हरजोबोनो। ओइ बिदि होननानै सिख्लाफोरखौ नङा दे, मिथिबायना? बड़ा हरामी हो बेटा। तो जिखियानो जाया मानो दा नोंथांमोना गोबां इउटुबारफोरनिफ्राय मिथिनो मोनखाबाय जानो हागौ जोंना वाच अल लाइफ आरो लोगोसेनो बड' बाजारनि सानैबो अनारा मोनजाबाय आरो लोगोसेनो दायो बे स्केमजोंनो सरि बिनो थाखाय फैबाय। तो जिखियानो जाया मानो आंनिफ्रायथ' गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनसिम खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरदों। तो बिदिब्ला जोङो सावरायनायनि सिगांनो बिथांमोननि भिडिअखौ मोननैसो एसे एनै प्ले खालामनानै नायलांनि। थौ बिदिब्ला अच्छा खुलुमनायखौ जासिहरबाय। अके तो नाजावदो रायजोफोरा बिथाङा खुलुमनायखौ जासिहरदों। तो जेखियानो जाया मानो तो जों बिदिब्ला बिथांनि ससे भिडिअफोरखौबो नायलांनि। मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथाङा मा बुंदों आरो मा बुंनो सानदों जोंबो एसे मोजाङै खोनासंनाया मोजां जानांगोन। तो आरो लोगोसेनो मोनसे खोथाखौ बेयाव क्लियार खालामनानै होग्रोदों आङो जे नोंथाङा जाय चेनेलाव जे जाब्रा एबा बड' बाजार इउटुब चेनेलावसो नोंथाङा बेखौ आपल'ड खालामदों बे जोंनिफ्राय ग्रुपनिफ्राय मास्ट बि इम्परटेन्ट जे नोंथाङा वाच अल लाइफआवबो बे भिडिअखौ नोंथाङा आपल'ड खालामथारनांगोन। बे मोनसे स्टेटमेन्टखौ नोंथाङा गोसोआव लाखि। मिथिखागौ आङो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायगोन। तो जोंनि गासिबनिफ्रायबो बे स्टेटमेन्टआ थांखादों आरो लोगोसे आंबो बुंफिनबावदों नोंथाङा वाच अल लाइफआव बे भिडिअखौ होनांगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा बेखौ थैजासिम जिबनाव डिलेट खालामनो मोननाय नङा। आरो लोगोसेनो मस्ट बि इम्परटेन्ट नोंथाङा बे भिडिअखौ लानानै सोरबा आपल'ड खालामोबा नोंथाङा बेयाव कपिराइट क्लेम खालामोब्ला जोङो बिनि थाखाय थारैनो गोख्रों एक्सन लागोन। तो जिखियानो जाया जों नायलांगोन। आं दिनै नोंथांमोननो फेस केमाव मानो भिडिअ लानानै फैदों। दा नोंथांमोना बयबो रिकुवेस्ट खालामबाय थानायखाय आं दिनै भिडिअखौ लानानै फैबाय। मानोना आरे सलेबाय बेलाय मा एफा गिदिर मानसि नामा बेलाय बिथांखौ जों रिकुवेस्ट खालामनो आं गिनानै एक्सन लाजानो गिनानै बिथाङा ओंखारनानै फैदों। थोर गिनानै दखान थाङालासिनो गिनानै ओंखारना फैदों जे आं गिदोंमोन, आं गोरोन्थि मावबाय, आंखौ निमाहा होदो होननानै बुंनाया साबसिन जागौमोन माथो। मा नों सेलेब्रिटि नामा नोंखौ जों रिकुवेस्ट खालामनो? नोंखौ जों अर्डारसो होदों, अर्डार। ये बड़ी अच्छी बात कही है। अर्डारसो होदोंमोन ओंखारबोथार होननानै। नोंखौ जों रिकुवेस्ट खालामाखै हे सेलेब्रिटि फैदो होननानै। कुछ भी बकवास जाता है यार, कुछ तो शर्म करो यार ऐसा बोलने से पहले। तो जिखियानो जाया मानो नायनायावल' माथो इमान डिसेन्ट नुदों। आरो लोगोसे नोंहा बैसोआ जाबायलै बानायसो, नोंथाङा 30-40 जाबाय, नोंथाङा सासे बर'नि गागि सुबुं, साननो हानाय सुबुङाव गोग्लैबाय। नाथाय बिदि मेलेमखौ बबेनिफ्राय लाना फैनाय नोंलाय? मानोना दा नोंथांमोना बयबो मिथिखायोआनोसै। आरे मिथिखायोब्रा भाई, नोंखौलाय सोरथो सिनायनो थाबावो? बयबो सिनायजोबखायो नोंखौ, बयबो मिथिखाजोबो नोंखौ मानि थाखाय दङ। नों बर'फोरनि गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनाय आरो बर' सिख्लाफोरखौ लाव फान्थावफोर बायदि माबा हाथाय बाजारनि बेसादफोर बायदि फैसानि थाखाय फानथिंनाय, मालायनि मोजां फिल्म, मालायनि मोजां भिडिअ बेफोरखौ लाना फैनानै रिकन्टेन्ट खालामनाय आरो लोगोसेनो सोरबा बेखौ आपल'ड खालामफिनबावोब्ला स्ट्राइक होनाय आरो आंनि भिडिअ खावदों होननाय। नोंहा अरिजिनेल कन्टेन्ट होननानै जेबो गैखाया, नाथाय मालायखौसो खावदों होननाय। आरो जुदि जों सोरबाफोर समाजनि मोजांनि थाखाय, बर' हारिनि थाखाय मोजांनि थाखाय जुदि भिडिअ खालामनानै रिकुवेस्ट खालामबा बेखौ स्ट्राइक होनाय, बेखौ धमकि हरनाय, अबे छूतिया है तू, छूतिया। नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि कन्टेन्ट लानानै फैला आं बिनि थाखाय दा बयनिसिमबो माने खुलुमनायखौ जासिहरबाय आरो आं बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय। तो बिथाङा गावनो बुंखानानै लाबाय एबा जोंबो बयबो खावलायखादोंमोन जे बिथाङा इयुनाव बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोनो मोननाय नङा।
थ' जोङो इउटुबावथ' लाइफ टाइम थागोन थाया जों मिथिया नाथाय जोंनि ग्रुपनि सासेबाबो लाइफ टाइम थाखागोन बेयो थारखा इयुनाव जुदि जोङो नोंनि भइसजों नोंनि एड्रेसजों जुदि गोरोबनाय मोनफिनोब्ला खिन्थु खोथाया बेलेगसिम थांबावगोन जों बेखौ बुंखानानै दोनखानाय जाबाय आरो इयुनाव जों बुंखादों जे बे भिडिअखौ नों माब्लाबाबो डिलिट खालामनो मोना आरो लोगोसेनो नों बे भिडिअखौ वाच अल लाइफनि नोंथाङा होथारनांगोन एबा बेखौबो अराय समनि थाखाय दोनथारनांगोन बे खोथाखौ गोसोआव लाखि आरो आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांनि सेहेरायाव नाय नोंथाङा सासे जुलि जानाय सासे गथ'नि बिफा नोंथाङा सासे गथ' गोरलै नङा होमबा थ' मा बुंबावगोन थ' नोंथाङा जाबाय एसे बोरायबाय एसेथ' बुजिदो मा नोंथाङा मा हेडमास्टार जानो नागिरखो ना मा जानो नागिरखो हा Oh my God! हेडमास्टार जानो नागिरदों नामा बिनि फन भिडिअनि बर'नि प्रडिउसारखा नङा होमबा दा बुंफिनलायगोन मानो प्रडिउसार जाखो होननानै मानि थाखाय प्रडिउसार होननो मिथिया होमबा जाय मानसिया भिडिअ प्रडिउस खालामो बेखौ प्रडिउसार होनाबा माथो होनो आरो बिथाङा मा भिडिअ आपल'ड खालामो बेनि थाखायनो बुंबाय थ' जेखियानो जाया मानो सासे गथ'नि बिफा नोंथाङा सासे साननो हनाय एबा नोंथाङा बुजिनो हनायसो जानांसिगौ नङा होमबा थ' नोंथाङा बादा होनांसिगौ जे बिदि नाङा बिदि नाङा थ' भबिसतआव नोंनि फिसाजो एबा नोंथांनि न'खरनि सुबुङाबोथ' जानो हागौ नङा होमबा थ' अब्लालाय नोंथाङा सासे बोरायलायनाय सुबुङालाय माथो जाबावखो मा सेल्फ हेल्प पार्टिनि लिडार जानो गोसोथारबाय नामा नोंलाय Oh my God! थ' बास आं बे समाव मोननैसोल' स्टेटमेन्ट पास खालामनो नागिरबाय थ' जों थिखानाय बायदियैनो जोंनि ग्रुप मेम्बारनि बुंनाय बायदियैनो बिथांखौ जोङो बिश्वनाथ जिल्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट अल बड' स्टुडेन्ट इउनियननिसिम जों बिथांखौ दैथायहरनाय जासिगोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथाङा निमाहा बिबाय बे खामानिया जोब्बाय नाथाय जों फेस टु फेस दा इन्टार डिस्ट्रिक्ट बारलायलायनो मोनैनि थाखाय थ' जों बाथ्रा सावरायनो हायै एबा बुंनो हायैनि थाखाय जोङो बिसिनिसिम दैथायहरनाय थाबाय आरो जों गुबुन डिस्ट्रिक्टनिसो नालाय थ' बिथांमोननि डिस्ट्रिक्टआनो सामलायथोंसै बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबा बिश्वनाथ जिल्ला एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बिथांमोना सामलायथोंसै एसे बुजायथोंसै जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया होननानै आरो बेयावनो फोजोबबाय आरो लोगोसे आं मोननैसो स्टेटमेन्ट पास खालामबावनो नागिरदों थ' बिथाङा मास्ट बि इम्परटेन्ट बिथाङा गावनि खोथाखौ लाखिथारनांगोन इयुनाव आरो बेफोरबायदि कन्टेन्ट एबा बेफोरबायदि गुबुन सिख्लाफोरखौ लानानै जाहाथे बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बेफोरबायदि शेयार खालामा आरो दानिया जों सासे नमुनाखौ नायबावनोसै नमुना बेथ' 100% मेन्टेल 100% ग्यारेन्टि मेन्टेल हिन्जावखौबो बोरै मोनफ्लोफ्लांखोथाय एफा उन्दै बैसोआव माबायदियाव हरफा जानायसो नामा बायदिसो मोनलायलाङो आं मिथिबायना थ' बिदिब्ला बिथांनि मुङानो जादों बड'स्कप बिथाङा बहुद सैथान मेहेरमोननि सिगाङाव मा होनना बुंदों आं थैगोनलै आदा बे भिडिअखौ होयोब्ला होननानैसो गाज्रि थगायलायबावदों बेखौ मा खालामनांगौ दे बहुद सैथान आरो लोगोसेनो बहुद गाज्रि खामानि मावदों बिथाङा मिथिबायना सासे मोजां स्ट्रिम सासे मावजिनि आदबनि एक्ट्रिस नङा होमबा बिथांखौबो मा होननानै बिथांनि भाइरेल भिडिअ दङ गाज्रि भिडिअ दं होननानै बिथाङा एलिगेसन लागायदों आरो गोबां एलिगेसन नैबे मा होनोमोनलाय देंखो ना दिम्फु ना मा होनोमोन रायजोफ्राबोथ' बयबो सिनायखायो आं बिथांनि इन्सपिरेसन आं बिथांखौ मोजां मोनो बिथाङा आंनि इन्सपिरेसन मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथाङा जोंजों समान देहा सोलेर गैयाब्लाबो नाथाय बिथाङा मोजां सासे सेलेब्रिटि सासे रायजो राजाजों मोजां मोनजानाय सासे सुबुं एबा रायजो राजाखौ बयखौबो मिनिहोनो हानाय सासे सुबुं बिथाङा बेखौ मा खालामदोंमोन नायदो बिथांनिलायनो एक्स भिडिअ फैगासिनो दङ बे छुटिया है क्या तू नों गथ' गोरलै नंला सासे जुलि जानाय सुबुं नाथाय जुलि जानाय सुबुंबाबो माने मेन्टेल खर'आव जेबो गैया ने नङा बिथाङा फार्स्ट टाइम बड'स्कपनि उनाव बर' डिस्कभारि ना मा मोनसे दंबावो बिनि उनाव गोबां चेनेललाय माने बिथाङा बिजनेसनि थाखायसो फैखाथारदों नोंथांमोना सेस्था खालामनाय माने वाव माय गड आं ओरैबायदि साबसक्राइबार इनकाम खालामनो हाबाय ओरैबायदि माने बिथांनो साबसक्राइबार नांगौ वाच टाइम नांगौ माने जास्ट फैसानि थाखाय नांगौ आरो फैसानि थाखाय थ' मा बुंबावनो आरो फैसानि थाखाय माने गुबुनखौबो फाननो नागिरो खि जानो गावनि हिन्जावखौबो फानबावगोनसै आं बेखौबो बुंबावथ'बावलासो निमाहा बिनाय थाबाय स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंखौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन guys I'm sorry for everything and I will never do that थ' सासे इमान इंलिस गोरों माने गोबां बुस्थुफोरखौनो इंलिसनि मोजां लिरोनो आं मिथिया दै ग्रामार सामार बारा मोजां नाया आरो जोंबोथ' जाम्बा नालाय गोरोंखौ खुलुमनांगोनलै भाइ
बड'स्क'प खिन्थु इमान जे एजुकेटेड देखायो नोङो गुबुनफोरनि हाइ फाइ एजुकेटेड देखायो नाथाय खर'आ मानो मेन्टेल मानो मावनाङि खामानिखौ मावनानै दोनबाय थायो नोंलाय हा माने आंनियावबो बुंहरदों आदा अननानै आंनि भिडिअखौ रिमुभ खालामदो होननानै आबे मानि थाखाय रिमुभ खालामनो नोंथाङा जाय गोरोन्थिखौ मावदों आरो नोंथाङा गुबुनखौ 100 जनखौनो बेफोरबायदि होनो हादोंब्ला ओमफ्राय नों गावनि सायाव बाथ्रा बुंबालाय मानो आरो आं मिथिगौ बिथाङा मोनसे खोथा आं बेयाव क्लियार खालामनो लुबैदों उदालगुरि रिजन बे आंनि मोनसे चेनेलनि नेम आं गोसो बायदि दोननानै लादोंमोन नाथाय बिथाङा आं मिथिगौ जे बिथाङा उदालगुरि रिजन होननायनि मोनसे जिमेल खुलिदों आरो इउटिउबारफोरनियाव सोरनियावबा कमेन्ट खालामदों आरो लोगोसेनो गोबां बेफोर आं बेखौ मिथिगौ आरो लोगोसेनो उदालगुरि रिजननि मुङै गोबां फेक निउस होदों बिथांमोना गोबां चेनेल दं आं मिथिगौ बिथांमोननि सानैनि गेजेरावनो सासे थ' आं बिथांखौ ट्रेस खालामनानै दोनथ'दों जेबो खालामाखैमोन नाथाय दायो बुंबाय थ' आरो लोगोसेनो आं खोनानो मोनदों उदालगुरि रिजन होननाय मोनसे वाट्सएप ग्रुप दंनो बे ग्रुपाव गोबां आं नामखौ मुंख'थ'ला थ' बिथांमोना गोबां गाज्रि भिडिअ शेयार खालामबाय थायो होननानै खोनादों नाथाय आं बेयाव गैया दे आं गैया बिथांमोना आंनि मुंल' होदों आरो गोबां बिदिनो सोरनिबा इउटिउब चेनेलनि नाम लानानै बिथांमोना ग्रुप खुलिनानै बेफोरबायदि गाज्रि भिडिअ आपल'ड खालामो खिन्थु गिबियावनो आं बुंग्रोनो नागिरदों जे आं उदालगुरि रिजननि मोनसेबो ग्रुप गैया दिनैसिमबो आं ग्रुप खुलियाखै थ' आं बेखौ क्लियार खालामना होबाय नोंथांमोना बेयाव हाबनानै थादोंबा नोंथांमोननि रिसपन्सिबिलिटि आंनि जेबो रिसपन्सिबिलिटि गैया जाय एडमिन बिथाङा जुदि डिलिट खालामनानै मोजां खारबा बेफोरबायदि ग्रुपफोरखौ दोनबाय थायोबा मोजां नङा होननानै आं बुंखाबाय आरो दानिया जों बेयाव नायलांग्रोसै बड'स्क'प थ' उन्दै बैसोआव हाबा जानानै जेबो खामानि दामानि गैला नामा आबे एसे मोजांथ' खामानि मावलाय नोंथाङा आखाइ दं आथिं दं जायफोर आखाइ गैयै आथिं गैयै बिथांमोनानो मोजां थांनानै दङब्ला अब्ला नोंथाङाबोथ' जुदि नोंथाङा सैथोयै नाजायोबा नोंथाङाबोथ' जौगासारलांगोन आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि मोजां भिडिअ खालामोब्ला जों नोंथांमोनखौ जेबो बुङा नोंथांमोनाबो मोजाङै मोजां सोलिलांगोन आरो इयुनाव माने दिनै नोंथांमोना साबसक्राइबार गैया बे खोथाया नंगौ खिन्थु नोंथांमोनाबो जोंबो जाय सिटुवेसनजों फैदों एबा जोंबो रावबो इउटुबारा जे डाइरेक्ट 50K साबसक्राइबार 100K साबसक्राइबार बेफोर रावनोबो इउटुबाव बिदि साबसक्राइबार फैखाया मिथिबायना रावनोबो जाया बेफोरबायदि साबसक्राइबार फार्स्टआव जिर'निफ्राय 1 2 3 बेफोरबायदिसो लासै बारायलांनानैसो साबसक्राइबार जाहैगोन नङा होमबा थ' बास आं गेजेरावनो बुंनो सानबावबाय थ' नोंथांमोना बे भिडिअखौ माब्लाबाबो दाननो मोना आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रावखौबो स्ट्राइक होनो मोना नोंथांमोननि फुल इनफरमेसन जोंनियाव थाखाबाय थ' जोङो डाइरेक्टनि गोरा एक्सन लागोन एबाराव जों रावखौबो निमाहा बेफोरबायदि बिबानो निमाहा होनाय बेफोरबायदि गैया आरो आङो वाट्स लेभेलखौबो आं बुंहरखाबावबाय जे नोंथाङा बेफोरबायदिखौ मावला होननानै बुंखाबाय बे मोजांनि खोथा नोंथाङा वाट्स अल लाइफआवबो होथारनांगोन बे मास्ट बि इम्परटेन्ट आरो इयुनाव नोंथांमोन सानैया माब्लाबाबो फैनो मोना होननानै बुंखाबाय बे कन्टेन्टआव एबा फैनाङा जुदि मिथिखाबाय नोंथांमोननि एड्रेसफोरखौ थ' आं बे बड'स्क'पखौबो हरनांगौ होननानै सानदोंमोन नाथाय बिथांनि बैसोआ उन्दै आरो लोगोसेनो माने न'खराबो गैखाथारा बिनि थाखाय अनथ'नानै दोनबाय नोंखौ होननानै बुंबाय जोंनि ग्रुपनिफ्राय खिन्थु इयुनाव जुदि बेफोरबायदि नेक्स्ट टाइम खालामबा जों माब्लाबाबो नोंथांमोनखौ निमाहा होआ आरो लोगोसेनो आं फंनैसो खोथाखौ बेयावनो सोसनदेरनो सानबाय जाय इउटुबारफ्रा बेफोरजों गेलेगासिनो नोंथांमोना प्लिज रिमुभ खालामाबा जों नोंथांमोनखौ चार्ज खालामगासिनो जुदि मोनोबा जों रावखौबो हगारनाय नङा जोंनि टिमनिफ्राय आरो लोगोसेनो नोंथांमोना गथ' गोरलै नंलाथ' माने सासे हाबा जानाय सुबुंखौ जों मा होननानै मिथियो सासे गोरों गोरा सुबुं बिमा बिफाया मानि थाखाय जुलि खानानै होयो नोंथांमोना साननो हनो हाबाय नोंथांमोना संसारखौ सोलिलांनो हासिगोन होननानैसो नोंथांमोनखौ जुलि खानानै होदों थ' नोंथांमोना सासे नोंथांमोना गोरों सुबुं जानांसिगौ नङा होमबा थ' बास आं बेयाव बुंनो सानबाय नोंथांमोना एसे सोलायलांदो आं इयुनाव आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै थांगोन गुड भेरि गुड थ' आं लास्ट मोनसेखौ बुंनो सानदों थ' जों सेंग्रा मानसिया भाइरेल जायोना सिख्ला मानसिया बांसिन भाइरेल जायो थ' नोंथांमोना मिथिखाबाय सिख्ला मानसिफ्रा बांसिन भाइरेल जायो माने जों मिथिगौ जे ससियेल मिडियानि गेजेराव मेल एबा हौवा मानसिफ्रा बांसिनैनो थायो जेरै इउटुब ससियेल मिडिया बेफोराव जों गासैबो मिथियो जे सेंग्राफ्रा बांसिन थायो थ' सिख्लाफ्रा बांसिन गावनि नांगौ खामानियावल' हाबनानै थायो खिन्थु इउटुबाव जों बांसिनै सेंग्राफोरखौ नुनो मोनो थ' बेनिखायनो आं बुंनो सानगोन जे माने नायग्राया जाय बांसिन नालाय अपोजिट जेन्डारखौ बयबो नायनो लुबैगोन बे मोनसे बाथ्राखा थ' बेनिखायनो आं बे मोनसे बुंनो नागिरदों थ' नोंथांमोना नोंथांमोननि प्राइभेसि नोंथांमोननि
नोंथांमोननि सोलेर बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै लाखिनो नाजा। मानि थाखाय होनोब्ला मोनसे मोननैखौ फोथायनानै नोंथांमोना अराय समनि थाखाय बदनाम जानो नाङा। मानि थाखाय होननानै बुंब्ला आं मोनसे बाथ्राखौल' बुंनोसै, नाय नोंथांमोननि मोजां मोननाया दिनै दान्दिसेनिबो जानो हागौ, नाथाय नोंनि जिउआथ' अराय थानि दा। थ' नोंथांमोना बेखौ साबधान लाखि। थ' नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोननि जिउखौ दैदेनलां। थ' लास्टाराव जोंनिफ्राय स्टेटमेन्टखौ जोङो क्लियार खालामना होबावनि खेनसेबाव। थ' नोंथांमोना खोनासं। थ' जेब्लासिम नोंथांमोना इउटुब चेनेल सालायगोन एबा बिथां जोंहा हांगामा बसुमतारी आरो लोगोसेनो बिरदाव बसुमतारी, बेथ' नामखौनो उल्था बुङो बर' सिखौबा माबा सोरां सोना थगायबाथाय बेखौ सोबावनांगोन खेनसे होमबासो मिथिगोन। थ' नोंथांमोना जेब्लासिम इउटुबाव थागोन अब्ला बे भिडिअ मोननैखौ नोंथांमोना दोनथारनांगोन। मास्ट बि इम्परटेन्ट, बेखौ गोसोआव लाखि। आरो लोगोसेयैनो वाट्स लाइभ अलावबो नोंथाङा बे भिडिअखौ होथारनांगोन, हांगामा बसुमतारी। आरो नोंथाङा रोखा रोखायै बुंबा मोजांसिन जागोन जे आं बिदि बिदि खालामदोंमोन, बिदि बिदिनि थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथांमोना सासे गथ' गोरलै नङा, नोंथांमोना सासे गथ'नि बिफा, एबा नोंथांमोना सासे जुलि जानाय। अब्ला नोंथांमोना सासे उन्दै गथ'खौ नोंथांमोना फोरोंनांगौ माबायदि जानांगौ जाया। नाथाय बेफोरबायदि गाज्रिखौ फोरोंबा बोरै जागोन। आरो नोंथाङा हांगामा बसुमतारी, नोंथाङा फिसाजोनि बेलायावनो जाबाय, अब्ला मा बे फिसाजोनि बेलायावबो नोंथाङा मा इउटुब चेनेलाव हगारगोन नामा? एसे खर'आव सान। थ' बास दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय। थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसेयैनो आं पाब्लिकफोरसिम रोजा रोजा साबायखर, जाय बिथांमोना जोंखौ अरायबो हेफाजाब होदों। आरो लोगोसेयैनो आंनि आंगोनि आंगो टिम मेम्बार मेहेर बिथां, एक्सट्रा नार्जारी कर्नार, दैमु, आरो लोगोसेयैनो जोंनि फिसा जायफोर बिथांमोननि आं नामफोरखौ बारा मिथिजोबा, बेंलाय ना मामोन, बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो लोगोसेनो दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय थाबाय। थ' जों नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदि कन्ट्रभार्सिखौ नांला। देनजार दै, खिन्थु नेनानै थागोन। थ' बाय बाय।